बेखौ दिनै नुबाय थादों, नाथक बादि नुदों। दिनैनि जा प्रमद बर' दैदेननाय थांनाय बारनि जोंनि सरखारमोन, बे समाव बिटिआर एकर्डआ मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो सिरि थाखो? दिनै इमप्लिमेन्ट खालामनो दिनै दिल्लीयाव रायलायहैयो, सोरबा माने आइबिनि डाइरेक्टर रायलायहैदों, हम मिनिस्टारखौ लोगो हमहैबाय थादों, मालाबा प्रधान मन्त्रिखौ लोगो हमहैदों, नाथाय मोनसेबो फ्रुइटफुल जायाखै। बिथांमोननि एगेन्स्टआव बिथांमोनहा खुद्रिनोबो हायाखै। नाथाय दिनैहाय बिपिएफ सरखार फैनाय लोगो लोगो बिथांमोना माबा दाखालि रेलि खालामखांबाय। दिनै बेहाय माने दुखुनांथाव जाथायबो जाबाय क'क्राझाराव, जे मानसि गावखौ सावथारना लाबोलायनाय माखासे घटनाफोरबो जाबाय। बोरै जाखो, बोरै जाया, जों बेखौ थदन्थ' खालामनोबो थाङा। जा जाथाय जादों, दुखुनांथाव जादों। दा जेखि जाया मानो, दिनैहाय नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने गोहोआव थानाय समाव दिनै जे खामानिखौ मावना लानांगौ, बेखौ मावना लाया हायाखिसै। नाथाय दिनै बिपिएफ सरखार जाबा दिनैहाय माने बिपिएफखौ डिस्टार्ब होनो नागिरनाय बादि नुबाय थानो नागिरदों आरोखि। दा दिनै बेखौ नुबाय थादों, दिल्लीयाव रेलि खालामनो नागिरदों। खालामथों बिथांमोना, जोंहा आपत्ति गैया। डेम'क्रेटिक राइट्स बियो, आन्दलन खालामनो हायो, खालामबाय थाथों। खिन्थु जे खामानिखौ बिथांमोना गावसोरनो दिनै मावनांगौमोन, समायबो मोन्दोंमोन, नाथाय बे समाव दिनै 1%बो मावलांनो हायिया बिराद दुखुनांथाव आरोखि। दिनै बिटिआर एकर्डनि फैसाफ्रा सफैजोबाखै मोनसेबो। दिनै स्कुल कलेजफ्राबो प्रभिन्सियेलाइज जालाङाखिसै, गंसे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै। दिनै 10था कलेजाबो प्रभिन्सियेलाइज जायाखिसै। दा बे खामानिखौ जोंनि सरकारा दिनै मावनो गोनां जागासिनो दं। दा बिराद बेले बेजे, एडुकेसन डिपार्टमेन्टआव बिराद लाइबिलिटिस दङ, दिनै गोबां एन'मेलिस दङ। दिनै माने गोबांथार खामानिफ्रा मावदों, दा थिखादारफ्रा फैनानै दावराव जाफैयो। बबेबा थिखाखौ मावदों, खुनु वार्क अर्डारबो गैया, माबो गैया। प्रमद बर' बिथाङा मावनो थिनदों, दा नों फाइलाव जेबो गैया। दा बिथांमोनखौबो बिथाङा नस्थ' खालामलांबाय, गावनि मानसिखौनो गावनो सेस खालामलांबाय। दिनै 1 कौटि 2 कौटिनि खामानि मावहोदों, मावग्रो दे जागोन। बिथाङा मोनसे आसा दंमोन खोमा, गाव इलेकसनाव देरहानानै चिफ जाफिनगोन। नाथाय दिनै गावबो जेनबाय। दिनै हाजार हाजार इउथ्सफोर, जायफोर थिखादारफोर दंमोन, बिथांमोननि जेनाखि रांखान्थि अबस्था बा बिथांमोननि जेनाखि क्रेडेन्सियेल मोननांगौमोन, दिनै बिथांमोना दिनै रांखान्थि अलखदावसो गोलैनो गोनां जाबाय। दा खोब दुखुनांथाव। जेखि जाया, जों गासिखौबो मोनसेनिफ्राय मोनसे नायलांगोन, जाहाथे खुनु मानसिखौ जोंहा दुखु होनो गोसो गैया। बयबो जाहाथे मोजाङै बिटिसिआव संसार जालांनो हायो। आरो बिटिआर एकर्डनि जायफोरनाखि दफा दं, जे दफाया जोंनि थाखाय मोजां, बिटिसि बासिनि थाखाय मोजां, जोंनि बिटिसिखौ खांनो हागोन, जे दफाखौ मावफुङोबा, बेखौ जोङो आखरै आखरै फालन खालामलांनोबो जोङो सिन्था खालामदों आरोखि। जेखौ लाबोबा जोंहा लाब जागोन, जोंहा स्कुल कलेज इउनिभारसिटि फैनायाव जोंहा जेबो हेंथा गैया। जोंनो नांगौसो, जों नांगौसो जोंनो। आरो बे थोआबा जों प्राइभेटबाबो लाबोनांगौ, जाहाथे जोंनि बिटिसिआव हिउमेन रिसर्सखौ जों डेभेलप खालामनो हायो। उद्देस'आ बेनो, जायनि थाखाय हाग्रामा सारा 100 कौटि थाखा इउथ्सफोरनि थाखाय होनो नागिरदों। इउथखौ माने वेल इकुइप खालामनो नागिरदों, सेल्फ एमप्लय खालामनो नागिरदों। होमबा जोङो स्किल ट्रेनिंनि माने इउनिभारसिटिबो लाबोनांगोन, नङा होमबा? डाक्टार इन्जिनियार खालामनांगोन जों। दा थिग बेफोरबायदि गोबांथार खामानिखौ जोंहा मावनांगौ दं। दा बेखौ जों मावलांबाय थागोन। दा आं जेखि जाया मानो बयनिसिमबो जोंनि बिपिएफ सरखारखौ मदद होनो थाखाय बे समाव गुरै खावलायहरबाय। जाबायना?